थादों जोबनो मा होनो दाख्लै कमेन्टआव हरदों जुनि फैसा मोनबासो मिथिगोन दा होमबा ओमफ्राय थाइसे गैयिखायसो सैमा गालाया थ' हेल' गाइस वेलकाम टु निउ ब्लग बिराद गोबावनि उनाव दिनै न'आव दंफैयो आरो न'आव दिनै आलासिबो फैदों आरो आलासि फैनायाव दिनै दाउ बुथारदों बेखौ देखायनोसैलाय आलासिफोरा सोर सोर देखाहैनि आरोखि बेफोरखौ इगनर खालाम बिथिं जुथा तुथा माबा माबि थानाय बेखौ बाद हो जिखुनु दा आलासि फैदों बेखौ नायदो आरो वाव लानाङा र'नो नैबेनो आरो आलासिया भागिन बे जागोन होनदों नामा नों दिनै लाजिदों नोंहालाय अ माय गड बाउटिफुल ओमफ्राय नै ओंख्रिया आइटेमा दिनै आलासिफोरनो आइटेम संनाया बे मैखुनजों मैथा आरो जिगाब मैखुन बानलुआ अबेनि न'नि वाव गिफ्टआ सोरनि थाखाय आंनि थाखाय नामा मा मबाइल बायदोंमोन नोङो ओमफ्राय मा साबिखौ गोमाजानो गिखो ना माखो नोङो आलासियानो नंगौ नङाथाय आंहा गिनायसो दङ ओमफ्राय नै आङो बेदर ओंख्रिखा एसे गोसोखौ गोजोननायबो मोन्दोंमोन नाथाय मोनसे खारनाव गाज्रि मोनबाय आरो गाज्रि मोननाया बेनो जाबाय जे जोगोनार होनबा आंहा एसे एलार्जि जाखाङो आरो What? नै माने बेदर गोदादो आरो लेंहरबाय दङ एकदम फैयाबाबो रायजाबाय थागोन दा फैबाय नै दाउ आरो न'नि दाउ 2 केजि साखा साखा माने मेजेमा अमा बायदि मोनजाखागोन आराय केजि बे सुदों मावदों जों बारा बावसो बे मेजेमा आवलिजोबथारगोन माथो सोरबा सोरबा आवथिना दोनो होनदों नामा बेखौनो अर खामनायाव होयो बेखौ आवथिनायखौ दोननो हाबा ओमफ्राय दा बेखौ जों जाजोबगोन आरो ना जानांसिगोन बिखायानो गैथारा माथो फिसाथार दिनैबा हले माने खायद'आ बिराद मोजां आरो गोजोननाय मोनबाय बेदरखौ नुनानै दा जोगोनार मैगंखौ नुनानै एसे गाज्रि मोनदों आरो गोसोखौ वाव मा मबाइल सोरनि मबाइल आं बायदोंमोन बाबानिसो खोमा माबा बेनो आरो आंहा गोजोननाया मोनसे आरोबाव बिब'फोरा बिदि सानै साथाम थानांगौ न'खराव मानो होनबा संनाय खावनायाव एसे हेल्प मोनो ओरैजाय संबाय दङ मालाय बेलेग बेलेग आइटेम ओरैजाय मालाय खामानि मावदों बेलेग नोंलाय मानो मावदों आलासिया मावनाङा मावनांगौ रोंनो सोलोंनांगौसो जों मावजोबो दायो जानांगौल' संना मोनदों फैया जाहानाव खोनाखांबाय नोंनि होनदों नामा इयो आइफना दामिक ना इनि आइफना नै ओमफ्राय सोरनि दुनियानि थार्ड क्लास बियो एडभान्स आलोलाय दे नोंसोर संनो खावनो रोंखाजोब्बाय हाबाखौ माला जागोन बेखौल' खोन्थादो हरनोसै बुरि नाय नुखाबाय माथो मबाइलाव केमेरायावसो बुरिथार नुदों दै आसलियाव एफा इदि बुरिद्रायाखै आरो नङा होमबा हाजो मोखां हायेन मोखां बोराय नै लाजिदों हाजो मोखां हायेन मोखांफोरा माला थांगोन आं बेखौसो नेबाय दङ थाबबो थाङा होखारबाबो थाङा बिसोर माने ओरैबायदि बहा लांनो बोरै मा हिसाबाव लांनो मोखांफोरानो साइज गैया बाइज गैया नायनो खानायाथ' इन्दिरा गान्धी स' नोंथांमोननो मोनसे रिकुवेस्ट गासिबो बर्डखौ मोजाङै मोजां होदो देना होदो गरम बोथोराव आलासि फैजानो बाथारदोंमोन आं थेवबो आङो मोजां मोनदों मानो होनबा रद' मोनसिगोनलाय दिनै बिथिं फैनांगौ गरमबाबो मिथिबाय गावहा मोनजागोन नालाय सिरिथार कपिराइट फैगोन आंनाव बारा मेथाइफोर दामला दामलि खालामनाङा माला थांगोन ओमफ्राय गाबोन मेट्रिक पास जादों बिनानावथ' नङा बागिना ओमफ्राय माने पार्टि जाहोदों आरो बेनो नों जाहोदों दा फैसाखौ नों होलांजोबखागोन दा दाउनिखौ दे नोंनि आमोलावनो मोनजाबाय आरो दिनै आंहा संग्रा खारिखर
केटारिं बिथाङा केटारिंनि हेड जायो गगामुग एरिया माने जोंनि एरियायाव माने केटारिं आरो बे हेड इहा दङ ओंख्रिया नांगौबा खामलांथों थेवबो माने इयो केमेरानि खाथियाव फैला नामा हाजो अमाया अ दाउआ बेनो जाबाय खांखमा जाग्रानि फिसा दाउखौ अमा अमाखौ दाउ ओरै जागोन भिडिअ लादों आंखौसो नङा बेहा बे 40 थाखा लानानै गोग्गानाय मोनसे दङ मोनबायलै मोनबाय साखिनो नामा एसे बोरै साखिनोब्रा बेदर गैया मा गैया मैखुन बायदि टेस्ट गैया होगोन बायदि मोनदोंमोन आं गावहासो मैखुन बायदि टेस्ट गैया होननानै ओरै सिगां जादों एसे बोरै सानायनि खोमा माने बै जे न'आव जे खेथि खालामो मैखुन खेथि थिग बेबायदिनो एसे बेनिखाय एसे गोथावसिन आरो गोथावसिन ना बेनिखाय नङा आरो बारा इन्ट्रेस्ट गैलाहाय मैखुनखौ जानला मोनला दोनबाय जायो दानब बायदि जाबाय सिगां खोलि बायदि दा इन्ट्रेस्टानो गैला खोलि बायदिबा बाराखौनो जायाखै आं एबार बारा जायाखै बे संनायाव साखिनाया सोरमोन बे संनायाव एसेखौलाय साखिखागोन ना गोबावनि उनाव लोगो मोनलायदों थिग बेबायदिनो बुलाय ओइ हाबेन गानदों इदि लाना बुलाय नामा नांदो नां नामा माने गोबाव जाबाय बुलायनो मोननाया बेखायनो बेहा बिराद बोलो राना दं आरो ना बुलायनो थाखाय हैया आलासि फैनायाव लासिनो गैया नोंहा आइमोना बिब'आ माने बिब'नि हेल्प नागिरदों आरो मानो होनबा बे हाला हेल्प हेल्प पानी पानी बुन्दु जोलाबायखायो हाइन मोखाङा साइज गैया बाइस गैया ना बोरैबा नायलाय केमेरायाव नायलाय बोरैबा मोनसे गाज्रि नुखायो ठीक आसे आं डाइनासर थ' आं डाइनासर नोंलाय गावखौनो मा सानना लाखो गरेला साइज थ' दायो जोङो संनायखौ देखायनोसै आरो नै जोगोनारजों मा मा संगोन ओमफ्राय हो लोगो जानाव मानो ट्रलेक्क' बेरायनो बेरायनोसो लखिमपुरनिफ्राय फैगोन मानो दाख्लै कमेन्टआव हरदों नोंसोर बुलायनो फैयाखै दसे बाहेरायाव थांदोंमोन आरो बाहेरायाव थांनाया मोनगोन ना मोनाखै ओंख्रिफोरा एसे नायनो फैलायबाय आरो थारमाने मेजेम खिनियाल' दंसै आरो एवनो अ माइ गड एसे टेस्टिं साखिनो हागोन नामा ओइ लाइट होगोन ना लाइट होगोन दासो कालारा ओंखारदों दसे साखिनो आखाइया ओरै ओरै मेव मेव जादों साखिनाय बायदि जायालै मानसिफ्रा मा बेलाय मा ओंख्रि मैयानिसो इयो बे दहायनिया मा खोबना दोनलायलायथारो वाव जोगोनारजों दाउ साखिनाया जोबथ'बाय दा आं बेलेगथिं थांनि आरो बैथिं थांनि ओमफ्राय बैथिं माने बाङासिङा फैदों आरो बाङासिङा हरनो नागिरदों फैसा खम जादों जोंहाना एसे फैसानि गोनांथि नालाय बाङासिङाखौनो फाननांसिगोन ना मा होनो साराय साराय फानहरनो नामा औ देखायनि बाङासिङाफ्रा आंनिखाय दन्दा दन्दासिन ना गुफुरसिन नायनि आङो লোহাটো তাত ভৰাই আছো চবকেইটা জুখি দিম না মোনাটো মোৰ দে মোনাটো আমাৰ गोदो हस्टेलाव लांनाया ना माखासे स्टिकार फोनना लाजोबखायोमोन माने हस्टेलाव थांबा लांनाया
बाङासिङा बारा देखायबाय थाया इसोर आंनिखौ दन्दासिन आं मोजां मोनो आरो गोसोखौ मानो होनबा आं गुफुरसिन नालाय एसे ओमफ्राय नै माबा मा होनो बाक्सुआ आंना स्टिकार होलायनाय बावसोमोन हस्टेलाव लांनाया नायलाय नोङो ओरै नाम गैयिनि बनाम होलायबाय आरो गावहासो ओरै रुजुमनानै खारबोदों बे न'आव नै बेदर जादों मालाय हट मेजेमाथ' नायथाव जाया हेभिखा मेजेमथार ना ओमफ्राय बाङासिङानि गारिया ओइनि आरो निला खालारलाय जोंनाव दा ओंखाम जानायाव लोगो मोनसे लोगोफोर फैबाय दङ लोगोफोरखौबो सिनायथि होनोसै दाहा माने जोङो जेब्ला हायार सेकेन्डारि फरायदों अब्ला लोगो मोन्दोंमोन आरो एखेलगे हस्टेल थादोंमोन दा बिसोर फैबाय दं बेरायनो दा फैबाय थाथोंसै एसेखौ नायनोसै आरो आइया संलायबाय आरो दा बेलेगैना आइटेमा मेजेमजोंनो संगोन आरो ना नामा बेखौलाय माला संगोन बेयो गाबोनसो अनला नङाबा दा मोनानो आंथ' थांसिगोन आं मोनजाला आं दुखुनि बाथ्रा आं मोनजाला आं बेरायनो थांगोन आंहा थांखि दङ बेरायनायनि बेरायनायल' आंहा माला बेराय बारा रायनाङा र' आरो मा बुखि नोङो मा मावो मा दाङो फैसा आं खामायाखै नामा मा खामायनो इउटुबनिफ्राय फैसा मोनबासो मिथिगोन दा होमबा थाइसे गैयिखायसो सैमा गालाया रायजानायल' आब' बयाम लाना बहा थांनो नों नै जोंहा आब'आ बेखौ माने लानानै बैसागुआव गिदिंखायो माने लोंनो हायैखौ माने सोनानै होबोयो आसोला लामा लामा होबोआबालाय होखावो होनो नामा लोगोफ्रानो लोगो जानो नागिरा दा आङो ओंखारलांनि आरो दसे नङाबा लोगोफ्रा आन्दायगोन लोगोफोर फैबाय दङ दहाय जिथु खोन्थादोंमोन लोगोफोर फैगोन होननानै दा बिसोरो फैबाय दङ मोनफैसिगोनानो दा इसोरखौ आग बारायहैनि आरो एसे आसोलफोरखौ बोथोराबो एकदम बोरैबा मोनसे गरमबो बोरैबा एसे थान्दाबो मोनो अखा हाहां सान्दुंआबो एकदम गरमथार कालार कुलार एकदम बेलेग बेलेगसो जालांजोब्बाय माने गोसोम गोथां बेलेग बेलेग जालांजोब्बाय मानसिनि महरानो गैखाला माने ओरैबायदि गरम आं थांबाय थादिनि नै सुइजारलेण्डनि लामाजों थांसै आरो दा थ' फाइनालि आसोलफोरा मोनफैसिगोन आरो नै Oh my God, Turullo. Yes. Kumru Sudung, welcome. Sir, kita ahi pale aro no? तो भिडियो करियो ना Back ahi pale na bhalke ahi pale sa? Back ahi palu mo बहुत कष्ट So no lama thadi ni bithaporko na sar thangsi na Final da oंखामाव फज'बाय आरो बिथांमोनखौ ना बुजिदों गोथाव नंगौ नङा माने टेस्टि হয় না নহয় কৈছে टेस्टी दे भाई खा दा आंबो जानोसै आरोखि दा जानायाव बारा देखायलायबाय थाला जानोसै ओमफ्राय बिथांमोनखौ एसे बेरायलांसै आरो घुरिब যাম আৰু ন অলপ পাছত খাইব ত भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक शेयार ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव टाटा सी इउ नेक्स्ट ब्लग जागोनसै आरोखि दा आइटेमाथ' नुखागा आरो बेनो आरो आइटेमा